Hello लोगोफोर वेलकाम टू माय बेक टू चेनेल आं रंजालु मुसाहारि नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आंनि YouTube चेनेलाव ओमफ्राय आंखौ आरोना दिनै सासे मानसिया रस्ट खालामदों माने आंनि भिडिअ मोननैसो दङमोन एसे माबा गुसुं ड्रेस गाननानै मोसानाय ओमफ्राय मोनसेया सिगारेट सोबनायमोन बेखौ लानानै आंखौ बुंदों बियो ओमफ्राय आं बेयाव मा गाज्रि खालामदों नोंसोर गाज्रि मोनदोंबा आंखौ बै सिगारेट सोबनायखौ गाज्रि मोननो हागोन मानोना आं बेखौ रिल्स बानायनो थाखाय सोबदोंमोन आं बिदि मानसिफोरखौ गाज्रि खालामनो होननानै आं बेखौ सोबाखैमोन ओमफ्राय बै सासे मानसिया आंखौ गावनि फेसबुक पेजआव हगारदों बेनि फेसबुक पेजखौ आं आंनि स्क्रिनाव होनो हागोन बेनो बेनि फेसबुक पेजआ नायनानै ला लोगोफोर होमबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम आंखौ मा बुंदों आंखौ मा जावदों बियो गासिखौबो आं देखायजोबगोन आंनि भिडिअखौ स्किप खालामनाङा जोबजासिम नाय बेयो आंखौ मा रोखोमनि बुंदों मा रोखोमनि जावदों मा रोखोमनि खालामदों आं नोंसोरनो गासिखौबो देखायजोबगोन होमबा नायदो भिडिअखौ बिनिखौ आं होनोसै आंनि स्क्रिनाव माने बै सिख्लाफोरखौ बै हिनजावफोरखौ बदनाम दाखालाम आरो आंनि खावलायनाया बेल' आरे आं मारैनि बदनाम खालामनो आं ब्लग बानायनो बायो दे बिराद ब्लग बानायनो बायो आं ब्लगबो बानायनो नङामोन आं रायलायनो बायो ब्लग बानायनो बायो आं नोंखौ दहाय फेसबुकाव नुनायखाय आं नोंखौ जेबो सानाखैमोन आरो आं इउटुब जेब्ला खुलियोना दहयो इउटुब खुलिनायावबो आरो नुबावबाय आं नोंखौ आंखौ जावनायनि आं भिडिअखौ बानाया सानदोंमोन खिन्थु आं बानायनांगौ दरखार जाबाय आंखौ गाज्रि बुंबायना नोङो हिन्जाव फानदों सोरनिबा हिन्जावनि मान सनमान जादों आं सोर हिन्जावनि मान सनमान जादों नुदों नामा नों आंखौ नोंनाव मा प्रुफ दं होमबा नायलांबावना बिनि भिडिअखौ आं देखायाव नोंसिना आंखौ मा बुंदों बियो गावदांजों मिक्सारजों नोंथांमोना कन्ट्रभार्सि सोलिनायखौ नुनो मोनखादों दा बिनि सायावनो बैफोरबायदि मानसि माखासे दंबावो आरोना बिनि सायावसो आं भिडिअखौ लाबोदों अब्ला नैबे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो आरो मा गावदांमोन सोरबा मा होनो मिथिसारमोन बिसोरनि माबा जादों होननानै भाइरेल जादों ना मा होनदों नोङो बिसोरखौ लाफानानै नोंनि चेनेलाव आंखौ मानो लाबोनांगौ नोङो आंनि क्लिप्सखौ मानो होनांगौ नोङो नोंना कन्टेन्टआनो जोब्बायमोन नामा आंखौ लाबोनो माखासे मानसिफ्रा माने बेफोरबायदिनो ससियेल मिडियायावहाय माखासे हिन्जाव माहारिखौ फाननाय बायदिबो भिडिअ बानायनाय जायो बेफोरनि सायाव हिन्जावफ्रा मा एक्सन लागोन सिख्लाफ्रा मा एक्सन लानो सानो ओमफ्राय र' नों मा बुंदों सिख्लाफोरनि सिगाङाव नोंसोरो मा एक्सन लानो सानो आंनि थाखाय मा एक्सन लानांगौ बुंलाय आं सोरनि मा खालामदों मा दाय मावदों एक्सन लाजानो आं रावनिबो जायाखै आं गिया मिथिबाय मेगन सादो माने आंखौ एसे हिन्जाव बायदिबो नुयो नालाय मेगन सादोंबो जानो हागौ जेबो नङा माखासे हिन्जाव माहारिखौ बैफोरबायदि सुबुङा गानगासिनो दं दे भिडिअ बानायनो गोसो बानाय मोजां कन्टेन्ट लाबो मोसा दख'ना गाननानै मोसा जेबो नङा खिन्थु बेफोरबायदि खान्दा खुन्दा गाननानै माने हिन्जाव माहारिखौ बदनाम खालामनाय जादोंना जायाखै दे नोंथांमोना कमेन्टआव बुंबानो जाबाय आं मानो बदनाम खालामनो बुंलाय आं मानो बदनाम खालामनो आं बदनाम खालामाखै दे रावखौबो आं जेबो बुङा औ ओमफ्राय मा बुंबावदों बेफोरबायदि खान्दा खान्थि गाननानै आं हिन्जाव माहारिफोरखौ बदनाम खालामनो आं गाननायखौसो नुबाय नोङो बै माखासे सिख्लाफोर गाननायखौ नुवासै माखासे मानसिफोर गाननायखौ नुवासै आंखौल' नुबाय
नि सायाव मा कमेन्ट हरनो सानो हर बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन दा नोंथांमोनाथ' नुबाय बिथांखौ गे होननांगौ ना मा होननांगौ ओमफ्राय आंखौ मा होनदों गे बुंनांगौ ना मा बुंनांगौ बुंदों दे आं गेयानो जाबाय आं गे जानायनि नोंहा मा दोलादों मा थांदों आं गेबो जानो हागौ आं हौवाबो जानो हागौ आं हिनजावबो जानो हागौ बेयो आंनि गोसोसो रावनिबो राव गोसोखौ रावबो मिथिया आं रावनिबो कन्टेन्ट लानो भिडिअ बानाया नोंहासो आंनि भिडिअखौ लाना कन्टेन्ट बानायदों लाजिया नोङो लाजिदो एसे जों मा नोङो बिदि जावनो मोजां मोनो नामा मानसिफोरखौ बिदि जानला मोनला दाबानाय आंनि भिडिअखौ लानानै मिथिबाय आं मोजां मोना बिदिखौ मा आंनि भिडिअखौ लानानै भाइरेल जानो सानदों नामा नोङो आंनि कन्टेन्टखौ लानानै भाइरेल जानो सानदों जाया भाइरेल जाग्राबा जाखायो मिथिबाय ओइ बुंलाय आं साबेसे सिख्लाफोरखौ बदनाम खालामदों आंनि बेफोरबायदि ड्रेस गाननानै रिल्स बानायनायाव मा गाज्रि नुदों बुंलाय ना आंनि माबा मोनसे बुस्थुखौ नुदों ना माबाखौ नुदों आंथ' स्कार्ट बिदि माबा स्कार्ट ना मा होनो जायखिजाया लं आं मिथिया आं लं गाननानै मोसादों बेयाव आंखौ माबा गाज्रि नुदों माथो आंनि जेबो देहानि माबाखौ नुवाखैनो बुं आं सोर सासे सिख्लाफोरखौ बदनाम खालामदों बेफोरबायदि ड्रेस गाननानै भिडिअ बानायनानै बानायो आं बानायो दख'ना गाननानै बानायो आं मेल्ला दख'ना गाननानै दख'ना गाननानै बानायनो हाया बुंदोंना नोङो आं दख'ना गाननानै बानायो आं दख'ना गाननानै बानायो दे दख'ना गाननानै बानाया नङा आं बानायो बे आंनि गोसो नोंहा आंखौ बुंनो बेयाव जेबो मोन्थाय गैया गोदाव सोराव बानायनानै जोबला मा होनबावनो आं भिडिअआ डिलेट खालामबा खालाम आंनि भिडिअखौ आं बेफोरबायदिखौ सुखुवा डिलेट खालामनानै ला नङाबा खोथाया गाज्रिसो जागोन मिथिबायना गोदाव सोराव भिडिअ खालामग्रा जानला मोनला कन्टेन्ट मोनदों होननानै खालामग्रा आं बिदिखौ मोजां मोना आं रावनिबो कन्टेन्ट लानानै आं भिडिअ बानाया आं कभार बानायो आं हारसिंनो गोसो जानानै बानायो आं नों आं माबायदि दं आं माबायदि हालोदाव दं नों आंखौ जेबो मिथिया मिथिबाय आं बुंथ'ला आंनि बागै आंनि सोमोन्दै होमबाबो नोङो आंनि सोमोन्दै भिडिअ बानायनो नाङामोन बिराद गाज्रि जाबाय आंनि सोमोन्दै भिडिअ बानाय